मिथिनायाव प्रमद बर'आसो लिडार जों आन्दलन खालामबा जोंनि लिडारा प्रमद बर'सो जोंनि दैदेनगिरिफ्रा जेराव थांनानै रन्जन दैमारिखौ लोगो हमहैदोंमोन आरो बुंदोंमोन आदा बिसायख'थियाथ' फैगौ दा इलेक्सनाव बाहागो लानोसै दा आदाया मा सानदों होननानै सोंहैदोंमोन होमबा मानगोनां बिथाङा रन्जन दैमारिया बुंहरदोंमोननो सुक्तियाव सहि होग्राफोरजों थायाबालाय सोरजोंथो थानो आन्दलनकारिफोरजों थायाबालाय सोरजोंथो थानो UPPL जोंनो थाथोंसै जोंनाबो आफादा बुंहरदोंमोननो दा फैनानै अनजालि दैमारियासो उल्था खालामफैबाय दा रायजोफोर अनजालि दैमारिया BPFआव थांनायनि मोननै खारन दं मोनसेया जाबाय फैगौ MLA इलेक्सनाव उदालगुरिनिफ्राय नङाबा पानेरिनिफ्राय केन्डिडेट होगोननो हाग्रामाया आरो जि दिननिफ्राय BPFआव हाबदों नांगोलाव हाबदों बे दिननिफ्रायनो अनजालि दैमारिनि बेगा बिराद गरम जादों रायजोफोर मालाय दा रायजोफोर अनजालि दैमारियासो MLA जानो मोनगोन जोंहालाय मा मोनगोन अनजालि दैमारिनि बेगा गरम जादों जोंनि बेगाथ' गरम जायाखै बेनिखायनो अनजालि दैमारिजों बाथ्रा गैया जोंनि लिडारा प्रमद बर'सो अनजालि दैमारिया जिखि बुङा जोंहा बिनि बाथ्राखौ खोनासंनो दरखार गैया जोंनि लिडारा प्रमद बर'सो बेनिखायनो रायजोफोर गाबोन समफोर बे राबां बर' बाजाराव बे माइनाव बाजाराव अनजालि दैमारि फैबा जोंहा बिथांनि खोथाखौ खोनासंनो दरखार गैया जोंना लिडारा प्रमद दा मोजां खावलायनानै दोनबाय